बे खुंफुंनायनि बेलायाव जोंहा मोनसे खोथाया बेनि सिगां जेला थांखि दङ बे थांखिखौ लानानै जोङो खुंफुङो आरो बे थांखिनि थाखायनो जोङो थांनाय जितु नैथि मंगलबाराव जों फुजाखौ खालामनांगौमोन जों खालामाखै आरो बेखौ जों बे सानखालि जोङो थुगि होनानै जायखौ जों फुजाखौ खालामना दोननाय जायो फिसायै ओमफ्राय आरो जों बेनि उनाव सप्तासेनि उनाव जोङो माने बिराद गिदिर बा मेहेर गोनां कालारफुल महरै जोङो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय जोंनि फिसा फिसौ जेसेबां माने जाखांफुबोनाय देरबोनाय उन्दै उन्दै गथ' गथाय जि इयुन थांखिखौ जों साननानै खालामदों खारन जोंल' रोंब्ला जाया जोंनि धोरोमखौ जोङो माने दिन्थिफुंलांनो बिसोरखौ फोरोंनो थाखायनो जों सप्तासे फावसायनानै जोंनि नैबे गुवाहाटी जितु मालिगाव ओनसोलनि एरियायाव थानाय जोंनि बर' माखासे गामि जेरै जों खांख्लाबारि कालिखला माधबनगर आरो आइदिंगिरि शंकरदेब नगर जों मोनबा माने गामि एलेखा लानानै जों बे बाथौ मन्दिरखौ जोङो लुनाय जादों आरो बे मोनबा गामिनिनो रायजोफोरा ज' जानानै जोङो बे दिनैनि बेबायदि फुजाखौ जोङो खुंफुंनाय जायो। आलासियाथ' जों गोबां लिंदोंमोन खिन्थु सानैसो आलासि नुजाथिफैनो हायाखै जों गाहाय आलासि हिसाबै जोंनि गेजेराव दङमोन जोंनि बे ओनसोलनि MLA रमेन्द्र नारायण कलिता बिथाङा एसे उसुख जानानै फैयाखै आरो जोंनि गेजेराव जोंनिनो बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि EM मानगोनां अनिल बसुमतारी सारखौबो जों लिंदोंमोन बिथाङाबो माबा मोनसे उसुबिदा जाब्रबनायखौ नुजाथिफैनो हायाखै नाथाय जोंनि गेजेराव बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिनो गाहाय मासिगिरि चेयारमेन डक्टर गाम्बाराम मसाहारि सारा नुजाथिफैनो हादों बिथाङाबो फैदों नुजाथिफैदों आरो लोगोसे जोंनि बे ओनसोलनिनो काउन्सिलर पुरबि तालुकदार बायदेव बिथाङाबो सफैनो हादों आरो बे ओनसोलनि माखासे समाज सिबियारि बिथांमोनखौ जों लिंनाय बायदि बिथांमोना फैनो हादों आरो जोंनि इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेसननि मिरु आफादनि सोद्रोमा एक्जिकिउटिभ बडिनि बिथां सोद्रोमा सानै नुजाथिफैनो हादों बिथांमोना जाहैबाय सासे डक्टर बाबु बर' आरो रबिन्द्र बसुमतारी लोगोसे जोंनि गुवाहाटी जिल्लानि सिङाव थानाय मिथिंगापुरि आनसलिकनि गाहाय नेहाथारि सफैनो हादों आरो लोगोसेबाव जोंनि गुवाहाटी जिल्लानिनो इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेसननि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोनाबो सफैनो हादों जों जोबोद मोजां नांदों फुंनि समाव जोंनि बे कामरुप मेट्र' जिल्लानि इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेसननि जेनेरेल सेक्रेटारि बिथां सनि बर'आ जोंनि बाथौ फुजानि गाहाय दरखं अर्थात माने मा होनना बुङो मन्दाबखौ बिथाङा बेखेवना होनो मोनदों आरो जों लिंहरनाय लेखा बिथाङा फैनानै जोंनि बे मन्दाबखौ बेखेवना होदों आरो माखासे बिदिनो जों आलासि लिंहरनाय जेरै मेन गेट बेखेवनाय पेन्डेल बेखेवनाय आरो माने फिरफिला बिर होनाय आरो लोगोसे आरो माबा मा होनना बुङो मुंख्लं सान फालिनाय बेफोरबो जों गासैबो फालिजोबनो हादों नुजाथिफैजोबनो हादों जों गोजोननाय मोनदों आरोखि।